गोदो जों ट्रेन गोलाव बायदि गाखोयोमोन आरोना ट्रेन गोलाव हनै ड्राइभारा थिग नङा बारा एसे बुम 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 जंगल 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 जोंबो दानि जुगाव बेफोरबायदिया गोमालांनो हमबाय गाइसमोन गोदोसो बहुद सोलियोमोन जोंनि दिनावहाय दा जोंनि फिसाफोरा बेखौहाय जेबो मिथिला आरोना मा जिनिस जेबो मिथिला आरोना जोंनि फिसाफोरा जोंसो गोदो माबायोमोन आरोना नुबाय दा बोरावबाय थादों दा नोङो एबार गला नोङो मिथिबाय दे दोनदावलाय फैदो जाबाय होनसै